हेलौ लोगोफोर भिडिअखौनो खालामनो सानबाय जोंहा रानिया दिनै बाहेराव थांदो मेडामा खानाय सिननो लांदो आरोना मेडामखौ खानाया गोलाव जाबाय नालाय खानायखौ सिगांथि मेगनाव हाबजोबो नालाय सिनगोन नामा सोंबाय आरोना किरण जल्दी करो काम लिरग्रा सिबग्राजों रानियासो थाफायोमोन नायनो थाखाय आं थाफानांसिगोन दा मेडाम गैया नालाय आंखौ थाफानो होदों आं सिङावबो ओंखाम संहैनांगौ जल्दी करो मैं नीचे आऊंगी हाँ खाना बनाऊं मैं खाना बनाना है अभी क्या खाएगा मछली लाया है हमने के लिए मछली खाएगा आज बुधवार है कल तो निरामिष होगा बृहस्पतिवार और मंगलवार में निरामिष है मछली खाएगा मछली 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 कहाँ पे रखा है अरे वाह ये है ये ओंखाम संनिसै मुलाखौ बयल संनिसै नाखौ फ्राय एवनिसै ओमफ्राय फान्थावखौ रानिनि थाखाय फ्राय एवना होनोसै आं गथा गथा क्या हुआ क्यों हाँ नहीं क्यों खुला नहीं है रानी का बाल काटना देरी नहीं हो गया देरी नहीं होगा उसका बाल सोता है ना जल्दी जल्दी हो जाए जल्दी आएगा मैडम लोग इसलिए जल्दी जल्दी करो हाय बोलो हाय मुला मैगं संनिसै बेसर मैद्रु ना फ्राय एवनिसै मेडामनिया संना थांखांबाय नालाय संग्राया इयो जोंहा बिमा फिसानि थाखाय आरोना हाइजें रुसुन देनानै होनिसै ओमफ्राय बयल खालामनोसै आं ओमफ्राय संख्रिल' होगोन थावबो होआ कौन है रानिया खानाय हाखांनानै मोनफैबायानो
नाजों बेरदांदां जाना लानानै एबार इसियाव सला गानहोनो नागिरबाय जोङो दिनै नाजों बुरजा जानो हागोन नंलायबा बुरजा संलायदोंमोन आरो ओंखामखौ ओमफ्राय आग्लायसोबाय ओंखामखौनो जानोनो हालिया जोङो फोरोमाबे मोनसेखौ ओइ दाख्लै सिदनायखौ मोनथिदों केमेराखौ नुगाराखै नों मिथिदों गार्डेनखौ टाइल्स बायना हर बरिया नुदोंना जुम बनायलाय दैयाव फुलाव दै होनो फैदो नै दासो सासे दिनै सासेबो फैयाखैमोन दासो फैदो सासे टाइल्स होनायखाय जि बरिया नुबाय न'खौ रानी आजा बेटा जल्दी जल्दी करेगा 4 बजने वाले हैं झाड़ू मारने जाऊंगी अभी रास्ता पे खानाय सिनबाय नै रानिया खोन्थानोसो बावगारदो हा देखायनोसो बावगारदो रैथिनायलाय खानाय सिननायखौ नायनो इधर देखो बाल काट लिया आज ये सरवाती है लड़का ने लड़की है बाबू उन्दै भैयाया बाबुनो गारि गैया मेडामा बाहेराव थांदों इखौल'सो ना इखौबो खानाङा लागायफिननांगौनो नङाबा टिकटिकिया बच्चा पैदा करेगा टिकटिकी बच्चा पैदा करेगा लकड़ी है ना ये प्लाईबोर्ड है बस लगा दो नहीं तो चिपकली बच्चा पैदा करेगा नैबे इसियाव सला गानहोनो नागिरदों जोङो र' टिकटिकी बच्चा पैदा करेगा ओइयाव फारियाव फिसा ओंखारबायदांलै खेबसे साफा खालामनाया दिरुंखौनो लाबोखै माथो आया मा दिरुं दङ आरोलाय रसि इसिनि गस्लाया इसिया फिसाद्राय ना सलाया गिदिरद्राय थनब्रा इसे दहायनियानो थिग जादोंमोन फारसेथिं थन इसे इदि खालामनानै ओरै रसि लायबासोलाय मोजां जागौमोन क्या नाम इसका फूल का नाम क्या है हाँ दिखाई देगा तब ना बोलूं ओ देख दिया क्या नाम सने ने दिया साने ने दिया फूल फूलेगा ना फूल खिलेगा बहुत अच्छा फूल खिलेगा सफेद वाला ना कब फूलेगा बहुत हर कलर का पता नहीं कितना कलर का खिलेगा क्या क्या कलर है बहुत सारा कलर है कितना साल बाद फूलेगा 1.5 महीना फूल होदो दै होदो ने 1-1.5 महीना बाद खिलेगा हाग्रा साफा खालामदो गार्डेनाव ओमफ्राय बिबार गायदो सासे ओमफ्राय दहाय सासे दै होनानै थांखांबाय फुलफोराव रानिया दुकानाव थांनानै मा बायना लाबोबाय नै आं एबार माजों लिरगोन मिथिबाय माजों लिरगोन बाइफारजोंसो लिरनोसै आं
जल्दि जल्दि जानायनि हा आंखौ भिडिअ बानायदो नामा होनदों आइयो नै लोगोफोर दिनै मा होनो गोजौनि लिरग्रायाबो फैयाखै सिंनि लिरग्रायाबो फैयाखै नै बे सिरियाव आं बिदिनो भिडिअ खालामनानैनो मा जादोंमोन दायना जे सिङावसो थानो होखायो जोंखौ हा सिङावसो नै इमान गोजौ थायो गावस्रा आबै आबौआ चन्द्रमालि खोथिया बुदाङा जोंनि रुमा बैयावसो सिङावसो ओमफ्राय एबार बे गोजौ थासो रानि बाइफारखौलाय नैयावनो दोङो ना नाम्बार खालामनानै ओंखाम ओंख्रि संबाय नोङो ओंखाम सं जल्दि मा ओंखाम सङा गोजौ मा ओंख्रि होदो जोंनो बान्दा कबि होदों दाउदैबो होदों बान्दा कबि दाउदै दिनै मा बार सानदेखायनोथ' दाउदै होदो आरो ना दाउदै देनो होलांदों गाबोनो बेदर समबाराव समबाराव जाया मंगलबारावबो जाया बिस्थिबारावबो जाया बुधबारैसो मोनजासिगोन जोङो बेदर आरो ना बायफोर एबार बिजोंसो लिरनोसै आं आखाइजोंल' लिरनो होयो आं जिरायनोनो हाया सिनस्रियाबो जि साखायो बिसोरनिया नियमानो दिल्लीयाव माबा आखाइजोंसो लिरनांगोन आंथ' पुरा बायफारजोंसो दांखायो ओमफ्राय आंखौ जि बुङो आरोना खालि बायफारजों लिरो टाइम पास खामानि मावो होनो आंखौ लामा लिरनोसै सिंनि फ्लरखौ लिरनोसै गोजौनि फ्लरखौ लिरना फैखांबाय गोजौथारनिखौ एबार सिंखौ लिरखांबाथाय ओंखाम संहैनोसै सिङाव